प्रधानमंत्री बंधन योजनानि ट्राइसेम गला बेखेवदों ट्राइबेलफोरनि बानजायनायजों जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बायदि मुवानि फाननाय गलाखौ दिनै बेखेवनानै होदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाबनि शास्त्रपारा बीसीडीसीनि शास्त्रपारायाव दिनै प्रधानमंत्री बंधन योजनानि ट्राइसेम गलाखौ बेखेवनानै होयो हरिसिंगा बियाबनि एमसीडे सन्जय सरगियारिया दिनैनिफ्राय बे ट्राइसेम गलायाव ट्राइबेलफोरनि बानायनाय बायदिसिना मुवाफोरखौ मोननो हासिगोन बेखेवगिरि एमसीडे सन्जय सरगियारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिन्थिना लानि बियो जोंनि भारत सरकारनि मानगोनां प्रधानमंत्री बिथांनि मोनसे स्किम बियो बंधन स्किम आरो बेखुरै आसामाव थानाय जेसेबांखि ट्राइबेलफोर आरो बे ट्राइबेलफोरनिनो गाननाय जोमनाय जानाय फिथाइ सामथाइ गासैबो बेफोरखौ लानानै मोनसे ब्रेन्ड बेबायदि बानायनाय जादों आरो बेनो जाहैबाय ट्राइ आसाम होनना बुंदों दैट मिन्स द ट्राइबेल अफ आसाम दा बेवहाय जोंनि बर'फोरनि फिथाफोर बानायनाय जोङो बर'फ्रा मोजां फिथा बेबायदि बानायनो रोङो आरो बेबायदि फिथाफोरखौनो दिनै लावदुम फिथानि खोथाखौनो बुं जोंनि बर'फ्रा आसलतेबा जोंनि ट्राइबेलफ्रा मार्केटिं खालामनो मोनाखै जों जुदि गुवाहाटी सहराव थांना नायो अबेबा फ्लाइअभारनि सिङाव बै फिथाखौनो आसलते सोरबा सुबुंफोरासो बिजनेस खालामगासिनो किन्तु बे फिथाफ्राथ' जोंनिनो आसि फिथा एंख्रं फिथा बायदि रोखोम फिथा दा बे फिथाफोरखौनो आरो बेजों लोगोसे जोंनि जि माने ड्रेस कालचार जियानो बुङाथों मानो आरो आखाइजों जि बानायनो हानाय हेन्डिक्राफ्ट्सफोर न'आव जिरायनानै जे जोंनि बिमा माहारि बिथांमोना जाहाथे रां रुफा खामायनो हायो आरो बेखौनो वुमेन एम्पावारमेन्टनि दारै आरो जि स्किम बे स्किमनि दारै मोनसे रां रुफा खामायनायनि जि बेबस्था आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै शस्त्रपारा हालामाव ट्राइ आसामनि मोनसे अफिस एबा गला दिनै इन'ग्रेसन खालामनाय जादों दा बेनो जोङो वुमेन एम्पावारमेन्टनि बेलायाव जोंनि बिटिआर सरकारा खोब स्पस्तबादि आरो बिनिखायनो जोंनि मानिजाथाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मानगोनां प्रमद बर' बिथाङानो डिक्लेयार होखानाय जे जोंनि महिलाफोरखौ एम्पावारमेन्ट खालामनायनि खारनैनो जे इलेक्सनाव बिथाङा 75,000 बेबायदि एभ्रि सेल्फ हेल्प ग्रुपनो होनायनि बाथ्रा आरो बेखौनो देग्लायै बे जि डिक्लेरेसन आरो बे डिक्लेरेसना देग्लाय बे मेटेरियलाइज जागोन एक्जिकिउसन जागोन दिनै मोनफ्रोमबो समस्ति 40 समस्ति हमनानै ला जोंनि माने बिटिसिआव दा मोनफ्रोमबो समस्तिनिफ्राय 60 बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपनि लिस्टफोरखौ लानाय जाबाय दा बिदिब्ला 60 into 40 थारमाने मोनसे समस्तियाव 60टा सेल्फ हेल्प ग्रुप आरो 40टा माने सेगमेन्ट अफ एसेम्बलि बेखौ जुदि नायो अब्ला 2,400 सेल्फ हेल्प ग्रुपआ दिनै बिथांमोना 25,000 रां मोननो थांगासिनो दं आरो जाय बिथांमोनानोखि थालांदों आरो बिथांमोनाबो उनाव आरो बेबायदिनो 25,000 दा बेखौ जोङो बोसोरथामनि गेजेराव फोजोबनो नागिरदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि खोथा होदों आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो बेबस्था आरो अबस्थायाव मोनफ्रोमबो फिल्डआवनो दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा जौगानायनि लामाथिं दिनै खामानि मावगासिनो दं बेखौ जों नुनो मोनदों दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जि मा होनना बुङो खामानि दामानि बेलायाव दिनै पान्चायती एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि आन्दाराव SRLM अनेक बेबायदि थारमाने स्किम्सफोरा फैयो दा बिनिनो क्लास्टार फेडारेसन बेबायदिनो दं बिथांमोना आरो बिथांमोनाबो जथेस्थ' खामानि दामानि बेबायदि मावगासिनो जायनि जाहोनाव दिनै जौगानाय फैदों आरो बिनिखायनो सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोननो जे जों जे रां होगोन आरो बे रांखौ सथिक खामानियाव जाहाथे बिथांमोना बेबहार खालामो आरो बिथांमोननि थांना थानायनि फेमिलिनि थांना थानायनि गावसोरनि न'खरनि थांना थानायनि ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ जाहाथे खुब गुरुत्त भाबै बिथांमोना लागोन बेखिनिखौनो जोङो मोनथियो ट्राइसामनि सिङाव जोङो जोंनि शस्त्रपारा क्लास्टारा दिनै जोङो बे गलाखौ जोङो दिनै जागायजेनबाय जोङो बे
क्लास्टाराव जोंहा 30टा एसिजिफोर दङ जों बे एसिजिफोराव बिभाग बिभागै जोङो आइटेमफोरखौ खालामनो थाखाय होदों बिसोरो जोंनि बे गलायाव होफैगोन जोङो बेखौ सेल खालामगोन बेखौनो बेहाय मा मा जिनिसफोरखौ मोननाय जायो बेयाव जहार राइस स्टिकि राइस मेजिक राइस आरो माउथ फ्रेस माने बायदि जि नांगौ मुवाफोरखौ नांगौ माने औ दानायनि लुनाय बेलायाव गामसा दख'ना बायदि जि नांगौ बेखौनो मोनगोन गासै माने सेल्फ हेल्प ग्रुपनि জি औ মানে মিটিংগাজে মানে জি খুবেই আনন্দিত যে আমি ইয়াত এখন বিপণী খুলিব পাৰিছোঁ অলৰেডি গুৱাহাটীত আমি 3খন খুলিছোঁ এতিয়া ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত আমি এনেকুৱা ট্ৰাইচাম বিপণী খুলিব গৈ আছোঁ আৰু ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টখনৰ প্ৰথম আৰম্ভ হৈছে ওদালগুৰিত আগন্তুক দিনকেইটাত আমি আৰু 2-3খন প্লেন কৰিছোঁ দোকান খুলিবলৈ অহা মাহত চাগে আমি ভেৰগাঁৱত এখন দোকান খুলিম নামেৰি নেশ্যনেল পাৰ্কৰ ওচৰত আমাৰ কাম চলি আছে কোকৰাঝাৰতো আমি কথা বতৰা পাতি আছোঁ তেনেকৈ বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টত আমাৰ খুব সোনকালে বিপণী খুলিম মেইন উদ্দেশ্য হৈছে এইটোৱে যে আমাৰ যিমান মানে ট্ৰাইচাম ষ্টল খুলিব সিমান আমাৰ প্ৰডাক্ট চেল হ'ব আৰু তাৰ জৰিয়তে কি হ'ব আমাৰ যিখিনি ট্ৰাইবেল বন্ধন বেনিফিচিয়াৰী আছে তেওঁলোকৰ আৰ্থিক উন্নতি হ'ব আমি তেখেতসকলক যিহেতু মানে স্কিল আপ কৰিবৰ কাৰণে কেনেধৰণে কাম কৰে আই ইণ্ডিয়ান ইনষ্টিটিউট অফ এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপ মিনিষ্ট্ৰী অফ স্কিল ডেভেলপমেণ্ট এণ্টাৰপ্ৰিনাৰশ্বিপৰ এটা অনুষ্ঠান হয় আমাৰ ইন হাউচ বহুতকেইটা ইনকিউবেশ্যন চেণ্টাৰ আছে ট্ৰেইনিং চেণ্টাৰ আছে আমি বিভিন্ন সময়ত বন্ধন কেন্দ্ৰৰ বেনিফিচিয়াৰীবিলাকক আমাৰ অনুষ্ঠানত মাতি লৈ গৈ তেওঁলোকক ট্ৰেইনিং দিছোঁ আৰু আমি তেওঁলোকৰ কেন্দ্ৰবিলাকতো আমি যি ধৰণৰ মেচিন লাগে সেইবোৰ যোগান ধৰি তেওঁলোকৰ গাঁৱতে তেওঁলোকৰ জেগাতে কেন্দ্ৰতে ট্ৰেইনিং দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ আজি এইখন দোকানত যি বস্তু আপোনালোকে দেখিছে বেকেৰীৰ পৰা মানে মিঠাই নিমকিৰ পৰা আৰম্ভ কৰি হেণ্ডলুম হেণ্ডিক্ৰাফ্ট আৰু আমাৰ এগ্ৰি প্ৰডাক্ট গোটেইখিনিৰ কাৰণে ট্ৰেইনিং আমি ইয়াতে তেওঁলোকক প্ৰভাইড কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ সেই ট্ৰেইনিং লৈ আজি এখন পূৰ্ণাংগ এখন দোকান খুলিব পাৰিছে য'ত বিভিন্ন ধৰণৰ বস্তু আছে আৰু এইখিনি অঞ্চলৰ মানুহে এই বস্তুখিনি ইয়াত কিনিব পাৰিব সম্পূৰ্ণ নিৰ্ভেজাল এটা ব্ৰেণ্ড প্ৰডাক্ট আমাৰ ইয়াত মিঠাতেলৰ পৰা আৰম্ভ কৰি গুড়ৰ পৰা আৰম্ভ কৰি বিভিন্ন ধৰণৰ চাউলৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ যিবোৰ ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছ মেটেৰিয়েল সেইবোৰো পায় লগতে আজি আমি মানুহখিনিক এইখিনিও শিকাইছোঁ যে তেওঁলোকে যেন হেণ্ডলুমত ডাইভাৰ্চিফাই কৰি আমাৰ কুচন কভাৰ টেবুল ৰানাৰ পৰ্দা এইবোৰো তেওঁলোকে বনাই আছে আৰু তেওঁলোকে ইয়াতে বিক্ৰী কৰিব পাৰিব বাহিৰৰ কোনোবা মানুহে আহিলে তেওঁলোকে হেণ্ডলুম প্ৰডাক্ট আমাৰ জনজাতীয় পোচাকবোৰো কিনিব পাৰিব আৰু তেওঁলোকৰ ব্যৱহৃত তেওঁলোকৰ যদি ঘৰ সজাবলৈ কিছুমান হোম ফাৰ্নিচিঙৰ বস্তু লাগে সেইবোৰো তেওঁলোকে ইয়াতে কিনিব পাৰিব আৰু বাকীখিনি বস্তুটো আপোনালোকে দেখিছে গতিকে আগন্তুক দিনত আমি আৰু এনেকুৱা ধৰণৰ বিপণী অসমৰ চুকে কোণে সিঁচৰিত কৰি বনাম আমাৰ উদ্দেশ্য ট্ৰাইচাম ব্ৰেণ্ডটো পপুলাৰ হওক মানুহে আঁকোৱালি লওক আৰু অসমৰ মানুহে যিমান ইয়াক মৰম কৰিব সিমানে আমাৰ এই অসমৰ জনজাতিসকলৰ আৰ্থিকভাৱে উন্নতি হ'ব गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन